Gandul Raja, मा खालामदों नोंलाय? मा जाखो? र' थाथ'। मा जालायखो? साराय खिबुबो महरखौ लानानै भिडिअ बानायलाबाय थागोन बेयाव जायाफ्रा मानो जानला मानला बाथो बेफोरखौ। ओइ बेमा मा होनदोंलै नोङो? नोंलाय खोब साइसलै मालायखौ बुंनायनि सिगां गावखौ सानग्रो। गेनजं साइसआसो बेवहाय जानला मानला सोला सिग्रा बायग्रा मानसियासो बेवहाय आंखौ बुंनो फैदों साला। ओइ गान्दुल राजा सोरखौ सोला सिबखो आंलाय? साराय खिबुबु महरानोसो। नै बेमा खोनासं, दानि मुगायाव बेफोरबायदि भिडिअ खालामनानैनो गोबां रां आरजिनो हायो। नुवाखै नोङो जोंहा आदा आलफ्रेड फंबाय बिब'समोनखौ? आरो बिसोरल' नङा, दानि मुगायाव गोबां मानसिफ्रानो साक्सेस जागासिनो दङ। मिथिबाय बेमा लरग'? जायालै गान्दुल राजा जाया, खालामनांला बेफोरखौ। बाथो थौ थांसै, टाइमसो बेखारनो। ओइ बेमा जानाय जायो बे आंनि गोसो, बेवहाय नोंहा बुंनो गोनां जेबो मोन्थाय गैया, मिथिबाय? ओइ गान्दुल राजा मा सोदोबालाय नोङो? हाब नों आंखौ नारबावबायसो? मा खालामनो नोंलाय आंखौ? मा खालामनो? नोंखौनो जोख्लायबावबायसो नों आंखौ, बिरलांबावबायसो। नोंखौ नों गारालां, बिरनो हाया बायदि मोनदों नों आंखौ। नै माथो बेलाय माइनावखौ जिन्दारसो। बेथ' आदै गेन्द्रा डाक्टारनि फुटपाथ दखानसोलै। बबाव बिरलांखो बे गान्दुल राजायालाय? र' नागिरलांफिनदों बेखौ। खैजिमा मा खालामदों नोंलाय बेयावलाय? नै फांसन नायदों आङो। बै गान्दुल राजाखौ नुदों नामा नोङो? ओइ नै दासो थांदों। थुलाय थौ बेटाखौ होनांगौलै। फैलाय थु होनांगौलै साला। फैलायथो। र' खैजिमा नों बेयावनो थाथ'। दे बाह गान्दुल राजा बेयावसो भिडिअ बानायफैबावबाय नोङो। ओइ बेमा मा जेरावबो हेंथालायना आंजों? हेंथाल' नङा गान्दुला, दाखालिनि दाया दिनै बहा बारग'नो नोंलाय? नों आंजों हायालै बेमा। मा हाया बेलाय? नायनि दिनै। मा लोगो लानानै फैनायखाय हागोन सानदों नामा नों आंजों बेमा? र' गान्दुला बिदि नङा। र' खांखमा नों थाथ', सालाखौ लागायनि आं। र' खैजिमा नों थाथ', आं होग्रोनि बेखौ। औ दे। Yo